दिनैनि बे मार्चपास हान्जाखौ कामान्डार महरै दैदेनदों खगेन दैमारि बिथाङा आरो बे मार्चपास हान्जायाव हान्जा हिसाबै दङ रौता कलेजनि फरायसाफोर बिथांमोना बाहागो लाफैदों नैथियाव दङ जेबि हागदेर मेमरियेल हाई स्कुल थामथियाव दङ लाइलानपारा हाई स्कुल आरो ब्रैथियाव दङ लाल बाहादुर शास्त्री हाई स्कुल बाथियाव दङ बिहुराम बर' मेमरियेल गार्ल्स हाई स्कुल दथियाव दङ नर्थ इस्ट पाब्लिक स्कुल रौता स्निथियाव दङ रौता ITI दाइनथियाव दङ बरफुला बड' हाई स्कुल गुथियाव दङ बरफुला ME स्कुल आरो बे मास्टार्स हान्जानिनो दिनै ड्रिल इन्सट्राक्टर महरै दङ सुदिसा ब्रह्म उर्मिल काकति आरो प्रदीप बर' बिथांमोननि दैदेननाय आरो हाबाफारियाव बाहागो लानायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ मावफुंबाय थादों बिथांमोननिसिम आङो जथुम्मानि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बानजाय आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों Aynen yakın 3 tane hanım olmuş.